everyone, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायनाय थाबाय. नैबेयाव दङ जिरायनानै. ओमफ्राय खानाया मानो बिदि? ओरैनो हगारथ'वाखै गरम. जों बहा थांनो नागिरदों? एसे बेरायहैनो मोनसे जायगायाव. ओरैथिं दं आब'मोन. ओरैथिं. ओरैथिं. Hai bogena hello bogena. Ayo. Oh, fैफिनसै दे. Nay, जोंना दङ ओरैथिं आब'मोन. Hello होनदों. माखासेफ्रा देलायगासिनो जोंहा देलायखांबाय नै जाय देलायखांबाय बियो बेयाव जिरायनानै दंजोबो. नै नायजोबदो. आंना आखाइया खिन्थु साजायो नै बारा लाबा. नहीं आं पेदाइसि ब्लगार नङा गेजेर खन्द'आव जानायसो ओंखायनो सम नांगोन आरो आं लाबाय थायाना नै केमेरामेना बिसोरमोन मागोना केमेरामेन होनजायो गथ'फ्रा केमेरा आरे जों बहा थांनो नागिरदों नोंथांमोना लासैनो मिथिलांगोन आरो ना ओमफ्राय नायलांबानो जाबाय जोंनि भिडिअ'आ माबायदि नुदों आंखौ दिनै सिथरानो ब्रो ब्रो सिथरथ' नङा सबाय बिमा देलायहोगासिनो बिथिंजाय किउट नुबाय दे र' देलाय द' माबार नैबे गालिनि माबाखौसो रबार्टखौ होनायनि आंनि रबार्ट ओंखारबोबाय जोंहालाय माबायदि नुखो मिथिला जायखिया आबरना हेलो किधर है नों गोजौद्रायबाय मायु नोंथांमोना ड्रेस कोडखौ नायनानै बुजिनो मोनबाय जानो हागौ जों मानो थाखाय थांगासिनो कालिपारि बेयाव दखरसे सानै साथाम गासै जोङो साब्रै ओमफ्राय बे खिथुउनथिंजाय फैगासिनो Welcome guys. I will. Video tawainci. Tawainlah begini kan tadi mah. Tawainlah itu. Saya pak. Ini nak. Kau apa kau kan tadi? Oh. Ih. Cepat dua ke. Oke nanti saya ini. Jangan dia kamu sini apa? Ini masih nada. Ini yang dilugun apa yang tak tahu. Tuh. Này actressफोरा नेगासिनो दङ जोंखौ खुलुमबाय नै मोखांखौ नुबावासै ओमफ्राय दिनैनि मडेल वाव आयु ओहो Habang Rina hola sekolah pula Defile Apa nak dia ri kalam le Sebenarnya belum mozaik.
समायदों दे कालारा बिराद माने ब्राइट नुदों मानसिखौ आं साइज खालाम आं बेखौ बुंला आइदै सजाबाय बेबो आसलि आइदै फैजोबदो दे बयबो आरै दे फैदो 기다리셔. 내려. 갱. 네, 끝까만 넣어. 해피 버스데이 레벨. 해피 투비데 레벨. 자주만 안 돼, 저 하부 안 하고. 아이, 마봐, 능력 해봐, 파나. 이리는 호르 들리는 거. 하? 이리는 호르. 너가 능력. 능력 해, 파나 잡아. 능력 해, पागल. 아유, 비지 청래래? अच्छा. मुझे पता है इसलिए. हाँ. समझ में आया. ang baudeng thar mane. नहीं, बिगा भी प्रभु का बिग. Ra. माबायदि जानायफोरा आब' ओरैलाय बेहा आलदा भेज बियो माबासो लादों बानसो जादों खोमा थेवबाबो जायासै खोमा 와 선지야 나 스타일리스트 아이래? 선지 habab seleng-sela tau kesel kabe man sasia hahaha